नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायलायबाय गोसो गोथारै आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर नोंथांमोना मिथिखादों नङा होनबा भिडिअ क्लिपखौ नुनानै मा भिडिअ माने सासे बर' आइजोआहाय माने दुर्गा फुजायाव थांनानै दुर्गा मण्डपावनो माने दुर्गानि महर लादो आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलां भिडिअखौ होमबाना बुजिगोन लोगोफोर आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर शेयार खालाम आं भिडिअखौ होना होनि ससे लोगोफोर नोंथांमोना नायलां आरोना माबायदि महर लादों नोंथांमोना होमबाना बुजिगोन थ' लोगोफोर नायलां आरोना भिडिअखौ आं होना होनि Saya itu sih. যে শক্তি তারা ধরলে 5-6 জন ধরতে না